लोमजादों? गोबावसै मामिया? आं बेमारजों सैसोनांनाया गोबाव सम जाबाय। दा आंनि गथ' सानै दङ। नोंथांमोन रायजो राजाफोरा थाइसे थाइनै आंनि थाखाय अनसुंथाइ हरोब्ला आं मोजां मोनगौ। जाहैनो थाखाय आंनि आखायाव थाइसेबो रां गैलिया। नोंथांमोननि अनसुंथाइ मोननो थाखाय आं खावलायनाय जाबाय। आङो थाइसे थाइनै जि हायो नोंसोरो अननानै हरबानो जाबाय रायजो। आंनि चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दाख्लै बावैसो आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। दागगारि 2 नं खाग्राबारिनि जन इस्लारिनि अनसुलि बिसि जुनाखि इस्लारिया गोब्राब बेमारजों भुगिनानै थानायनि बागैहाय दा बे भिडिअखौ गोबांथार रायजो राजाफोरानो शेयार खालामनानै होदों। दा आङो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों। नोंथांमोनखौ ओरैबायदि रोजा रोजा आंनिफ्राय साबायखर जासिहरनाय थाबाय। दा आं बुंनानैहाय फोजोबनो हाला। ओरैबायदि गोजोनथाव खौरां नोंथांमोना दि शेयार खालामनानै होदों। इसोरा नोंथांमोनजों साफ्रोमजोंबो लोगोसे थाथों। ओमफ्राय बेजों लोगोसे बे बेमारिनि थाखायहाय गोबांथार रायजो राजाफ्राना फैसा हरदों, अनसुंथाइ हरदों। ओरैबायदि नोंथांमोननि बिजनेसफ्राव, बेफार फालांगिफ्राव बांसिन इसोरा बोर होफिनथोंसै। दुखिया गोरिबनि थाखायहाय बेफोरबायदि अनसुंथाइ हरनायनि थाखायहाय। ओमफ्राय बेजों लोगोसे जायफोरा बे बेमारिनि थाखायहाय गोबांथारानो फैसा हरदोंमोन, माखासे एकाउन्टफ्रा एसे लिमिट जानायनि हिसाबैहाय एकाउन्टआ बेबायदि जानायनि खेथ्रआवहाय फैसाफ्रा हाबफैयाखिसै। दा आङो बे भिडिअखौहाय ससे होबावदों। जायफ्रा बे भिडिअखौ नुसननानैहाय हरनो गोसो नोंथांमोना हरनो हाबावगोन। ओमफ्राय दा बेमारिखौबो सोंहरदों मा बेमार जादों होननानैहाय। ओमफ्राय बेमारिया बेफोरबायदि आरो किडनि एसे प्रब्लेम, ओमफ्राय लिभारा बुदों, ओमफ्राय अन्थाइ दङ, ओमफ्राय बेबायदिनो थैया खमसै, ओमफ्राय उदैया एसे बुदों आरोखि। ओरैबायदि लिलाय लिलाय जानानै दङ। थाखा फैसा गैयिनि थाखायनो मोजां ट्रिटमेन्ट होनो हायाखैमोन। ओमफ्राय फैसाया बेसेबां जाखो बेखौबो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय खिथानो थांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, आं गासैखौबो देखायलांगोन आरोखि ना। ओमफ्राय आङो नोंथांमोननि गेजेरावहाय क्षमा बिनो सानदों। मानो होनना बुङोब्ला आङो जेसेबांनाखि डनेट हरदों बिसोरखौ साफा साफा स्क्रिनाव लाबोनानैहाय आं फरायथिनानै खिन्थानो होनदोंमोन। दा आङो रायजो राजानिसिम क्षमा बिहरनाय थाबाय। नोंथांमोना आंनि मोखांखौ नायालाबा इसोरनि मोखांखौ नायनानै क्षमा होयो। मानो होनना बुङोब्ला गोबांथार हरबाय मानसिफ्रा। दा आं बेखौ फरायनानै खिथायोब्ला भिडिअआ ओरैबायदि गोलाव जागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे एकाउन्ट हल्डारखौबो आङो साब्रै साबानि मानसिफोरनि होनांबाय। ओमफ्राय लगाय मोनदाय जाबाय आरो बैयावबो थाबाय बैयावबो थाबाय हिस्ट'रियावहाय। ओमफ्राय दा बेखौ कालेक्ट खालामनो थाखाय आं बिराद प्रब्लेम मोनबाय आरोखि ना। दा बेनिखायनो आङो रायजो राजानिसिम क्षमा बिहरबाय। दा नोंथांमोना बेसेबांनाखि बे बेमारिनि बागैहाय डनेट हरदों बेखौहाय माने इसोरा हिसाब दंखायो सोर बेसेबां हरदों। मानो होनना बुङोब्ला बिनि गासैखौबो इसोरानो हिसाब होगोन। नोंथांमोननि बिजनेस गासैयावबो बोर होथोंसै। आरो बेजों लोगोसे आङो बेमारिजों एसे सावरायनि, भिडिअखौ जोबजासे नायलां। ओमफ्राय आङो बेसेबां एमाउन्ट जादों बेखौबो आं खिन्थाहरगासिनो दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो रिकुवेस्ट खालामनो सानदों जाहैबाय, आंनि चेनेलाव जायफोरा गोदान अननानैहाय फेसबुकाव नायदोंब्ला फेसबुकखौ फल' खालामनानै लानो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे SK बड' ब्लग इउटुब चेनेलाव नायदोंब्ला बे आंनि SK बड' ब्लग इउटुब चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनानै लानो हागोन। जाहाथे आङो नोंथांमोननिनो बेबायदिनो रायजोनि जानानै खामानि मावलांनो हानायफोरबायदि। दा सोरनिबा अलखदनि समावबो बेफोरबायदि आं हेफाजाब होलांनो हाथों। समाजनि जानानै आङो खामानि मावलांनो नाजागोन। दा बेनिखायनो आङो रायजो राजाखौ खावलायदों अननानै आंनि बे चेनेलखौहाय फल' एबा साबसक्राइब खालामनानै लायो। बेनि थाखायनो आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। दा आङो सफैबाय। ओमफ्राय नै बियो बाजै सुसिला मुसाहारि ने बाजै। बे बेमारिनिनो बिमा जाहैबाय असे। ओमफ्राय दा बेमारिया न'आव दंफैयो, पर्बतझरायावहाय न'आ। ओमफ्राय नैबे आंनि मिसेस, आं लाबोफाबाय। ओमफ्राय बाजैनिथ' आदा गैला जाहैबाय, रुंसारि जानानै थांबाय। आदा बंखिम मुसाहारिमोन। नोंथांमोना बयबो नानिखौ नुखानानै सिनायदोंबो जाखानांगौ। ओमफ्राय नानिया ओरैहाय दागगारियाव हाबा जाहैदोंमोन। आं बियादै फिसा जाहैबाय नै। ओमफ्राय नै नानि, जेनेबा नोङो दे रायजो राजाफ्रा अनसुंथाइ हरबाय, नों मा बुंनो गोसो? जेनेबा मोखांफ्राबो बुबाय नै एसे। खुलुमबाय रायजोफोर। आंनि थाखाय नोंथांमोना गोबां अनसुंथाइ हरबाय। आंनि बेमारखौ सिकित्सा खालामनो थाखाय जोंहा थाखा फैसा गैलामोन। नोंथांमोना जेसेबां मानि आंनि थाखाय सिकित्सा खालामनो थाखाय जाय जेरै हायो जेसेबां मानि हरबाय।
नोंथांमोन साफ्रोमनोबो इसोरा बांसिन बोर होथोंसै जोंहा खुगायाव जेबो राव गैया नोंसोरखौ धन्यबाद होनो थाखाय नोंथांमोन साफ्रोमनोबो इसोरानो बांसिनै बोर होथोंसै आरो बे थाइफा थाइनैजोंनो आंनि बेमाराबो जेन आङो सोखाजानायखौ मोननो हाथोंसै गोजोन्थों रायजोफोर बेनिफ्राय रायजोफोर दा आंनि बिसिखौ आं हस्पिटालाव लाङो फैसा थाइसे गैयामोन दा नोंसिनि अनसुंथाइ मोननानै दा एसे लांनो हानायनि जानानै दं आरो दा न'आव एसे बिदिनो बेबस्था खालामहरदों दा बेजोंबो थोजोबा नालाय लांहाथ'वाखै आरो औ दा लांनायनि लाहार फाहारखौ बिसोर खालामसिगोन ओमफ्राय आङो फैसाखौ आं खिथानोसै टटेल 1 लाखनि एसे बारा जाबायमोन आरो दा आं टटेल फैसाखौहाय आं होलांसिगोन आरो एसे बारा जाबाय ओमफ्राय दासिमबो लेरे लेथे सोहरगासिनो दङ ने औ माने साननो नाङा नोंथांमोना इयुनाव सोहरनायखौ खोन्थानाय नङा दां होननानैहाय आं खिन्थु उनाव भिडिअ'आवहाय जाखिनि सफैयो आं खोन्थाबावगोन नाजागोन दा आङो फैसाखौ होलांसिगोन नै आंनि मेसेज बियो फैसाखौ बख'ना लाबोखाबाय 1 लाखनि बारा जाबाय एसे 1 Lनि एसे प्लास जाहैबाय आरोखि ओमफ्राय दासिम हरगासिनो दङ आं बे फैसाखौहाय होलांनोसै हरदो ओमफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोना जे ओरैबायदि सहाय खालामहरबाय ओमफ्राय आसा खालामदों जायफोरा सोहरनो सानदोंमोन नैबे भिडिअ'आवहाय आं होगासिनो दंखायो सहाय खालामहरनो हागोन आरोखि ओमफ्राय दा बेमारिखौहाय बिसोरो न'खरनि गारजेनफोरजों रायलायलायनानै दा माबायदि लांथोंसै थाबनो आसा खालामदों बेमारिया मोजां जागोन नोंथांमोनाबो आसा खालामदो मानो होनना बुङोब्ला बयबो सहाय खालामहरबाय इसोरनिसिम बयबो आर'ज खालामदो अननानैहाय ओमफ्राय बेजों लोगोसे जायफोरा सिगां बे भिडिअ'आवहायनो हरनो ट्राइ खालामदोंमोन हायाखिसै दाबो हरनो हागोन आं होनानै होदों एकाउन्टखौहाय ओमफ्राय आं दा इयुननि भिडिअ'आवहाय जायफोरा हरदों बिसोरखौबो आं भिडिअ'आवहाय लाबोनो नाजागोन ओमफ्राय आं क्षमा बिखाबाय नैबे भिडिअ'नि जेसेबांनाखि जायफोरा फैसा हरदोंमोन बेखौहाय माने आं फरायथिनानै होनो हायाखिसैखौहाय आरोखि नोंनावबोथ' गोबां लगायला लगायलि थाबाय दा बेनिखायनो आं हायाखिसै आरोखि दा बेखिनियानो आं भिडिअ'खौ लाबोनानै दोनथ'नाय जाहैबाय